बे नुथाया धेमाजि जिल्ला सिंनि रामधनदिखारि गामि पन्चायतनि मोनसे लामानि सायाव थानाय बायग्रेबनाय औवानि दालां। बे लामाजों लंका, बिष्णुपुर, थाकेरगुरि, फुलनि, जानपान, लंका, मिलनपुर आरो गोबां गामिनि रायजो राजाफ्रा हान्थिनायजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरा फरायसालियाव थाङो। नाथाय थांनाय गोलाव समनिफ्राय दासिम मोनसेबो सोरखारा बे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मोजां लामा आरो दालांनि जेबो खाबु खालामनानै होआखै। जायनि जाउनाव गामिनि रायजो राजाफोरा ज' जानानै लामा गेजेरजों बोहैलांनाय दैसानि सायाव औवानि दालां बानायनानै थांनाय फैनायनि राहाखौ खालामनानै लाबोदों। गुबुन फारसेथिं थांनाय बोसोराव बे लामाखौ बानायनायनि मोनसे बेनार नुनाय जादोंमोनब्लाबो थिकादारा लामाखौ मोजाङै बानायनानै होआखै होनना लंका, बिष्णुपुर, थाकेरगुरि, फुलनि, जानपान, लंका, मिलनपुर ओनसोलनि रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। जोङो दिनै सातखान गामि लोगो नांनानै जोङो दिनै औवानि दालांखौ बानायनो गोनां जादों। मानो होनना बुङोब्ला दिनै जिहेथु जोङो 1 नं नावकाटानिफ्राय जोङो मरमि ओंखारहैनाय, जिहेथु 1 नं नावकाटानिफ्राय बगरिसापरि ओंखारहैनाय जोंनियाव मोनसेबो मोजां लामा गैया। बिनि थाखाय जोङो ओरैबायदि दुखु खस्थ'जों जोङो सैनांदों, बेखौ जोङो बुंबाबो बुंख'जोबनो हाया। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा दिनै फरायसालियाव थांनो थाखाय गोबां दुखु खस्थ'जों हान्थिनो गोनां जायो। दिनै टाइम बायदि मोनहैयाबो जायो। बिनि थाखाय सोरबा गथ'फोरखौ फोरोंगिरिफोरा रायनोबो हागौ बा बुनोबो हागौ। बेफोरबायदि गोबां माने जेंना जेंसि सोमजियो। लोगोसेनो दिनै जोंनि जिहेथु 1 नं, 2 नं मलान, 3 नं मलान, लोगोसे जोंनि लंका, जानपारा बेफोरबायदि गामिया दिनै उलुनि जोङो मेडिकेलाव सासे सोरबा लोमजानाय जायोब्लाबो जों बेखौ जोङो लांनो थाखाय जोङो राहा मोना जाहैयो। मानो होनना बुङोब्ला जोङो दैज्लां समाव जोङो नावजों लाङो, बेयो सैथो। नाथाय दिनै जोङो मेसें सफैबाय, बेजों जोङो गंसेबो गारि बारलांनो हाया। मानो होनना बुङोब्ला लामायानो गैया। दिनै लामा दंब्लाबो दिनै अन्थाइ थरसे गारनाय जोंनाव रावबो नुफेराखै दिनैसिम। मानो होनना बुङोब्ला जोङो गोबां दुखु। दिनै जोङो बेखौल' लुबैयो सरकारनिफ्राय, जोंनि लामाया कासा रास्तायानो जाथों, दलङा मोजां जानानै जोंनो अन्थाइ सेंगेबेल गारना होयोब्लानो जोंनि गोरबोआव गोजोननाय मोनगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो बाइक गंसे लांनो हाया, साइकेल गंसे नारलांनोबो जों बे दलंखौ दिनै जोङो बानायाबा जोङो बे दलंजोंबो जोङो थांनो हाया। बेयाव हाबनानै थांनो गोनांब्ला जोङो दा जानजिसे नङा बिखासेबो मोनहैनो हागौ हाब्रुआव। दिनै बेखौ जोङो लानानै दिनै सरकारखौ बेखौनो खावलायगोन, दिनै बे लामाखौ जोंनो गोनांथिथार बा नांथारगौ। दिनै सरकारा, जों सरकारनो भट होआखै नामा? जोंथ' सरकारनो भट होदों, नाथाय जोंखौ मानो सरकारा जोंखौ नायफिनाखै? जों बेखौसो माने दुखु मोनदों। ओंखायनो दिनैनि दिनाव आं बुंगोन बेखौल', दिनै सरकार थानानै जों मानो सरकारनि गाज्रियै जोङो बुंनो गोनां जाखो? दिनै सरकार थासेयावबो दिनै जोंनि जान बाहनखौ नायनानै ना जोंखौ दैबारिनि मानसिखाय ना नायस'नाखै, ना बले बोरिनिखौ बोरियावल' नायगोन, ना दैबारिनिखौ दैबारियावल' नायगोन। जों बेखौ लानानै गोबां दुखु जोंनि गोरबो गोसोआव माने जाखांफैयो। दिनै जोङो 1981, 82, 80नि सिगांनो बेयाव जोङो हादान जानाय जोंनि आबै आबौ आजै आजौमोना थैजोबलांबाय। थेवब्लाबो दिनै गोदो मामोन, दाबो बेफोरबायदि समस्यानो जानानै दं। बेखौनो जोङो साननानै गोबां दुखु मोनो। दिनै आंनि फिसाया देरा नङा देरबाय, बेनिफ्राय जोङो सिमेन्ट सापरियाव हस्टेल दोनहैनोबो जोङो गावनि फिसाखौ दोनैब्लाबो जोङो मानो होनना बुङोब्ला बे गथ'आ देराखै, देरस्लाबाखै। जों 5 बोसोराव जोङो एडमिसन खालामनानै होयोब्ला बे गथ'खौ जोङो निजि गोरबोआव लानानै जोङो बेखौ फोरोंहोनो हाया जाहैयो। मानो होनना बुङोब्ला बे गथ'खौ हस्टेलनि मानसिफोरा बोरै नायगोन, जों बोरै नायगोन, बेखौबो जोङो दुखु मोननानै जोङो दोनहराबो जायो। नाथाय गामिनि फरायसालियाव जों फोरोंहोयो, फोरोंहोनानै मा जानो, फोरोंहोनानै 8 थाखोआव बा जिथिया 7 थाखोआव थाङो, अब्लाना जोङो बे गथ'फोरखौ बे लामाजोंनो जोङो फरायसालियाव थांनो होनो गोनां जायो। बेखायनो जोंनि गोसोआव माने ओरैबायदि दुखु दं, बेखौ जोङो फोरमायबाबो फोरमायस'जोबनो हाया। फैदों खनसे नङा खननै खनथाम बेफोरबायदि जोंबो खोनादों। नाथाय जोङो बेयाव बेनार मोनसेल' नुदोंमोन जे थांनाय बोसोराव जोङो बेनारखौ नुदोंमोन 59L निमोन खोमा, 49L नि बे बेनारखौ दिनै
बिथांमोना लामाखौ माबोरै खोदों माबोरै खोआखै नोंथांमोना दिनै नुदों हयथ' नोंथांमोना थाबायनानै नोंथांमोनानो नुखादों नोंथांमोनानो मिन्थिगोन बे लामाया बोरै 49L नि लामाया बोरै जानांगौमोन नोंथांमोनानो नुदों दिनै नुनानै जोंबो दुखु मोनदों बे लामाया नुनानै जोंबो दुखु मोनदों बे लामाया जोंनिया मथा मथि बेनिफ्राय 1 नं नावकाटानिफ्राय दैमासिमल'सोमोन दिखारि दैमासिमल'सोमोन बेयाव 49L थांदोंना थाङाखै नोंथांमोनानो एसे सारिजारि साननानै नायदो आंनिबाथ' बे लामाया दिनै बेयाव जों गसंनाय लामा बायदि जानाङामोन 500 मिटार 45 लाखाव 500 मिटारनि एसे खमसो जाबावगोन आंनि नुहुरनायाव 45 लाखनि खामानिया दिनै बिथांमोना मा मावदों मा मावाखै नोंथांमोनाबो नुदों जोंबो नुदों नाथाय बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला डेभेलप जानाय जोंनि एरियायाव डेभेलप खालामनो हानाय रावबो मानसियानो थानाय नङा मानो होनना बुङोब्ला रायजो राजाखौ अननाय बिथांमोननाव गोसोआव गैया होननानै आं सानो जोंथ' सानो बे लामाखौ जुदि बानायना होआब्ला जोङो सरकारनि नोजोराव जोङो आयेननि बेरेखायै जोङो गोब्राब बाथ्रा बुंनो गोनां जागोन मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै बिथांमोननो जोङो 1980 सननिफ्रायनो होबोबाय 80 सननिफ्रायनो भट होयै होयै दिनै बिथांमोना बे लामाखौ सोरनोबा थिकादार होदों होआ जों बेखौ मिन्थिया होदोंबाबो सरकारानो हरदों सरकारनि मानसियानो मावदोंखौ जों मिन्थिया सोरबा सासे पाब्लिकआनो मावदों बिनि बेरेखायै जोङो माने भटखौ होआ होनना सानो माने जों गोदान सरकार नागिरगोन जोङो बिजेपि सरकारनि दिनाव दिनै जोङो बे लामाखौ जोङो अन्थाइना लागे दिनै औवानि दालांखौ दिनै गावनि फैसाजोंसो जोङो मावनो गोनां जादों जोङो रावनिफ्रायबो अननाय मोनाखै दिनै न'खरसेयाव जोङो 300 बा 400 500 बिदि कालेक्सन खालामनासो बे औवानि दालांखौबो जोङो दिनै मावफुंनो हादों मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै थांनाय मैया औवा लाबोदों जोङो मालायनाव सानथाम सिगांबाबो जोङो औवा लाबोदों औवाया जोङो 150 दाल लाबोदों बियो थोस्लाबाबा आरो जों 50 दाल लायबावगोन होनना जों मिजिंथिदों आरो जोङो नुनाय बायदि जों साननाय बायदि बे 150 दाल औवाया थोखाया मानो होनना बुङोब्ला जोंहा दलङा बहुद दं माने बे दलंखौ जोङो मावफुंनानै जोंनि थांफै लामाखौ मोजां खालामनो थाखाय जोङो फरायसुलिफोरखौ स्कुलाव हेगार हरनो थाखाय मेडिकेलाव जोङो सासे गथ'बा सोरबा सासे लोमजानाय डिलिभारियानो जा सोरबा सासे गोब्राब लोमजानायानो जा बेखौ जोङो लांनो हानाय सुबिदाखौ लानानै दिनै बे दलंखौ जोङो बानायनाय जादों BKWC जों जेनेबा खनसेबो जों सावरायनो मोनाखै जोङो बेखौनो बुंगोन आङो दिनै BKWACआ जुदि जोंनो बे लामाखौ जुदि नोजोर नायनानै जोंनो दलं आरो सेंगेबेल गारना होबानो जायो जों बेखौसो खावलायगोन जोंनो पाकानि नांलाया जोंनो धालाय खालामनाय नाङा जोंनो दलं आरो बबेबा जुदि फिसा फिसायाव कालभार लोगोसेनो सेंगेबेल गारना होयोबानो जों बेखौनो गोजोननाय मोनगोन होनना जोङो बेयो 7टा गामिनि लोगो नांनानै दालांखौ लुदों जों लुफुंनो हायैयावनो मा जालांदों माखासे मा जाबाय सोरबा थिखा लाबाय लामा थिखा लाग्राफ्रा मोजां लुफुंनानै होआखै बेनिखायनो जोङो गामियारिजों मा जालांबाय लोगो नांबाय बयबो थाबायनांगौ बयबो मानांगौ खननैसो स्कुल जाबाय बेयाव स्कुलखौ लुफुंना होआसै बेनिफ्राय मा जाहैखो थांनाय दङ जों 1984 सनाव जों बेयाव फैनाय नैबे 1 नं नावकाटानिफ्राय माबायाव लागै मोनहैनांगौ बगैसापरि बेनिफ्राय बै मरमि सेन्टार बिसिमोन जिएम दंमोन माखासेफोरा मा जायो बै लालि हमस्टनि जिएम बिथांमोना मा जायो बिथांमोननो जों बिबानखौ होयो बिबानखौ होनाय लोगो लोगो मा जायो बिथांमोना दैबारियाव थांनांगौ थाया बिथांमोना गावबा गावनि माबाखौ लानानै सिमराव थांनो थायो मानो अब्ला जोंहा दुखु गोनां नाथाय जों दिनै रायजोआ मा जादों गुलाबै बिथांमोना जुदि नोजोर बोयोमोनबा जों दिनै मावनोनो गोनां गैयामोन नाथाय जिएम दङ बिसोरो
राथिराम बसुमतारिबो एसे नोजोर होनांगौमोन दंमोन बे समाव सुरेन बसुमतारि दंमोन तरुन गयारि दंमोन बिसोर मानो नोजोर होआखै हा नोजोर होनांगौ बिखौ जों रायजोखौसो फसायनो नागिरदों बिसोरो जों बिसोरनि गेजेरजों जाना थाया रायजोआ जायबा एसे बिबान मोनदों बेनो जाहैबाय सिगां थांनाय दैबारियावसो दंमोन सिमोनाव बोरै जाखो बियो रायजोफ्रा थांलाय फैलाय बिदियाव उसुबिदा नुदों गारि गंसे थाङा साइकेल गंसेखौनो नारजाया जोंनाव अब्ला बिथांमोना एसे नोजोर बोनांगौ दंमोन नोजोर बोआसै मानो नोजोर बोआसै बहाबा नोजोर बोनांगौ दं बहाबा गैया बेफोरखौ एसे नोजोर बोलायलायनानै गावसोरनि गामियावबो दंमोन बेबो गैया नै दा लंकायाव दङ माखासे बेनिफ्राय नैबे जोंनि 1 नं नावकाटानिफ्राय थांनानै बगुसाफ्राव ओंखारहैनांगौ बेखौबो नोजोर बोआ हमना लाबाय जोङो सेमोनो मा मावखो बाबुल औवारि दंमोन सासे बियो बोराइ बाथौनि समाय लालायदोंमोन मावना होगोन खिन्थु मावफुङासै बेखौ मा खालामबाय 75 एलनि ना मा दंमोन बेयाव मोनसे बे बेनारखौबो जावखुना लांबाय जोंनो मावनानै होआसै खामानिखौ मोनसेबो अब्ला बहा बेफोरनो सैथो नामा सैथो नङा बिसोर सैथोआव गैया मोनसेबो नोंथांमोना दा सरकारखौ बे समाव मा खावलायनो लुबैयो जोङो सरकार खावलायनो लुबैदों जोंनि लामाया मोजाङै जानांगौ नैबे लामाया जोंनिया बेखिनिया जोङो 1 नं नावकाटानिफ्राय बगैसाफोरसिम लामाया मोजां जानांगौ जोंनो खिन्थु सरकारा जोंखौ मानो नोजोर होआखै मोनसेबो नोजोर होनांगौ जे जों भटखौ होयो सरकारनो सरकार मानो जोंखौ नोजोर होआ नोजोर होनांगौ दङ जों अब्ला इलेक्सनखौनो होआ जोंनि लामाया मोजां जायाबा इलेक्सन होगोन जोंनि लामाखौ मोजां खालामना होनांगोन बिथांमोना बेखिनि